खुलुमबाय लोगोफोर संग्राय खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बराय हरलायबाय आरो नोंथांमोनखौ एकदम दिनैनि दहायनो सिखारदों आं सिला सिबस्रांखांबाय ओमफ्राय नै ओइथिं ओंखाम जानगासिनो आङो ओंखाम जाननायनि जाहोनानो जाबाय दाख्लैनि थेमसि फुनाया हाबोआखैना ओमफ्राय सरस्वती फुजा गणेश फुजा बिदिनो थानाय जाबाय ओमफ्राय थानायाथ' बाद होदो जायखिजाया बे थानायाथ' थाबाय ओमफ्राय दिनै फुहैफिननो नागिरदों जों हाजिरा लानानै फुहैफिननो नागिरदों आरो सानै दिनै हाजिराया सानै हिनजावफोर एबारना हाजिराया दिनैनो माबा जाबाय आरो नखलि दाख्लैना स्पेसियेल हाजिरामोन दिनैना नखलि बेखौनो देखायनोसै होनना भिडिअ खालामलायबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर दङ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एकदम बुंनायानो जास्लाबलांला फस्लि होननांगौ आरो हौवायाबो आंना मिस्टार माने स्वामिया एकदम ओरै सिं सानानै दङ अलसिया मानसिफ्रा बिदिनो जायो रायखौबो खोनाबा थैथारगोन सिरि रायखुमाना एकदम बेस्रा मा होनो मोनायाव उन्दुनायानो जाना थादोंनो आंहा थाल गैया जि दो उन्दुलांबाय आङो ओमफ्राय मेंनाय नालाय आंबो दो उन्दुलांबाय थाल गैया ओमफ्राय 2थासोबासो थाल मोन्दों आं मोनानि 2थासोबासो ओमफ्राय बिदिनो सक्र'फोर अरबाय बायदों खोमा होननानै एकदम बर'नि मोदाय नालाय सक्र' अरलाय मा अरलाय अरबाय थायो ओमफ्राय सक्र'फोर अरबाय बायदों खोमा होननानै दाउदै थेबना होबाय आङो जान्जियाव ओरै नै बिदि जान्जियाव ओरै नालायलायनानै थेबना होबाय आङो दाबो हामाखै बेस्रा मा खालामो दा गावसो मिथिगौ जायखि संनानै खावनानै गालांखाजोबनोसै ओमफ्राय दायाबाथ' होना थाबनानैसो दै सान्थि ओरै होननानै सान्थि खालामथोंसै आरो हौवाखौ माने आं हास्लाबथार नालाय आंथ' बेयाव डिउटियाव थांनांगौ माबानि डिउटियाव हालुवानि डिउटियानो जाहैबाय दा मेसें फैबा दालि फुनाय बेसर फुनाय बेफोरनोसै आरो हालुवानि डिउटिया माथो खालामनो थुदो सानबायजों बिहाय मोनलायलांबाय थादों नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ गोसो गोरबै आरो भिडिअखौ जेसेनो हायो एसेनो एकदम एसे इन्टारेस्ट खालामनो नाजागोन आरो एकदम बरिं जायो बानाय जायो एसे भिडिअफ्रा थुदो बिथिं थालिर भाजा एवगासिनो आरो फिसाफ्रा बैयाव लेखा फरायगासिनो जाबा दाजा बिबैजों फरायगासिनो आरो जि अलसिया उन्दैया बाखायो जि सेल्फिस जाबाय अर सायथ्रायलायनानै थालिर भाजा एवनायनि दाखोरा आंना फुङाव एकदम बिदिनो खामानि जायो नालाय ओंखायनो सम सम बिबै फोरोङो सम सम आं फोरोङो आरो एकदम मोनाफ्रावबो जे जायो होनबाबो टाइम एसेबाबो बहननानै फोरोंनांगौ जायो फिसाफोरखौ ओमफ्राय दा बिबैया फोरोंदों आरो एकदम बिराद बायो फरायनो जि माबा फरायोबो मा रायलायनायखौ मानसि हिसाबै उन्दैनिया आरोखि सैथान उन्दैया एसे सैथानसिन जानानै होननानै नोंनाबो फोरोंबाय सोरफोरनि फिसाफ्रा बेबायदि खामानिखौ बयनियाबो माने सासे सानैल' बाखि आरो उन्दैफ्रा एसे बांसिन जायो माबाफ्रा सैथानफ्रा बिब'खौबो गोदो फोरोंनायाव बांद्राय बिदि खस्थ'खौ नुनाखैमोन आं बिराद खस्थ' मोनो आं फरायोबा मा रायलायनायावसो बांसिन आरो थालिर भाजा जानबाय ओमफ्राय गाइखेर सेरनोसै आं गाइखेर सेरनानै आरो साहा फुदुंनानै लांखाबावनांगौसो नालाय हाजिराफोरनो ओमफ्राय दा सोर लांफैबाय थानो आरो हैनोबो आरो हास्लाबनाय नङाना हाबाय थानाय नङा गथ' दं गोबोर गावनानै गाइखेर सेरग्रोनोसै अमा दंसै जेरै नंला बेफोरबायदिजों गानफब जोमफब देलायफब ओंखारलायबाय नै डिउटियाव स्कुटि बावनो आं स्कुटि गोदानखौ बहनसै साहा फुदुंनानै लाबाय मोसौ खाबाय माबाय आयु टाइमानो हास्लाबलाया सैथि जारलासो थुदो जामाय जेमोन दा भिडिअ एकदम खानाय सोलाबलायासै आं दिनै जाय ब्रिं थांसै दुब्लि बारियाव दा माथो दैलां थांनो बिदिनो जाय ब्रिं थांसै आरो मैयानि ड्रेसखौनो गानना थांसै हाबायहाय नै एसे ओइथिं एसे दंबावो ओमफ्राय नै ओरै लामा जिंथिं एसे दंबावो नैबे जामायजोमोनखौ लाना फैबाय आं दिनै हाजिरा थाखो सासेयालाय ओइनि फैद' साहा लोंसै मोनफैबाय थानायखौ खेबबाय थानो हायासै बिसोरबो रायोसो भिडिअ खालामबा मालिकखौनो रायो उल्था बारा मोजां नङा नै साराब गोनाङा जाखांलायबाय माबा गन्थङा थाबथे मोननानै बुंबाय थाग्रा जाबायहाय आं साराब गोनांसो होनसिगोन आंखौ जामायजो बियाइमोनहा थबै बैग्रि सायाव जिरायनोसै साहा लोंनो हा माथो खामानि मावबाबो गुफुर गावदां नुथारदोंलै आंखौलाय गुफुर गावदां नुथारदोंहाय गुफुरा गुफुरखा गोसोमा गोसोमखा होननाय जाबाय ने दै मानसिफ्रा आंखौ बिराद देलायलाबायो नोङोहाय ओमफ्राय आं जेबो देलाया थाव फोनबाय मोखाङावबो क्रिमखौनो फोनबावा आङो
थाव फोनबाय ओमफ्राय सिन्दुर फोनबाय फोथा फोनबाय लिपस्टिक फोनबाय हायदै बेखौ जि देलायदों नोङो आयदै फोनाबा जायो बिहा माहाजोन हौवा मोननानैनो दे फैद' सालोंसै जि मोजां मोजां जादों मानसिफोरनि दालिफ्रा आयु ने अयथासार मोजां मोजां जादों बैग्रिया नै जानो हासिगोन थारमाने आं दाख्लै जायाखैमोन ना सरस्वती फुजा होयैखाय मैया सरस्वती फुजा थांबाय दिनै जानोसै फैदो फैद' लोंनो मा होननानै साहा लोंलागायाव बैग्रि जाखो नोंसोरो मेलेम गैयि हिनजावफोर आसुरितसो गोखैखौ 1 घन्टा ना 2 घन्टा जानानै गोखैखौ जानानै 1 घन्टा ना 2 घन्टा जिरायनांगौनो गोखैखौ 1 घन्टा 2 घन्टा जानाङा जानानै जिरायनांगौ दा नुसिगोन मा दं मा गैया नोंसोर नायदो उदैया गावब्राबा मा दं मा गैया नुसिगोन थैसिगोनहाय गोखै जानानै गाइखेर साहा लोंबा उदैया गावो नालाय थारमाने उदैया दा गावबा जों नुसिगोन आरो मा दं मा गैया जारला हैगोनलै एखमबा मासे गावदांदां नुयो ओमफ्राय एखमबा जि सबायबिमा जेव जेव नुयो दिनै जि मोजां नुदों ने जामायजों बना बेरथाबनाय बन हानाया जोब्बाय दानिया मारा होनायनिसै आरोखि एकदम नै हानाया जोब्बाय थ्रु हानाय जोब्बाय दाना मारा होनायनि सिन्था माला रानगोन माला मारा होगोन माने राननो माने एसे जाथबनानै दोननांगौ थेमसिखौ ओमफ्रायसो बुस्रियोना मारा होयो नायनोसै मा खालामो नुबाय थाखागोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय दा थांसै जोङो स्कुटिखौ नायगासिनो दोनदां स्कुटिखौ ओइ नै बैग्रि सायायाव बेरायखौ लांफैफिनबाय आरो आं थारमाने लामा जिङावबो एकदम गोदान नालाय सोरनोबा खावजानो गिलायो आरोखि ओंखायनो ओरै दोनफैदोंमोन आं दसे जिरायनोसै नै आबौ बुद्रिया माबा खादों मा होनोमोनलाय बुथुवा अमानो ओमफ्राय आं हाला मेंबाय आं खाबाय थाला हायदै दसे जिरायनानै थांसै आं बे बैग्रि सायायाव आयदै मैसो जानोबा खायसो दैगोनसो नायनाय थांसै मेंनानै 1ता जाबाय टाइमा दिनै एकदम गोसो होनानै हानानै माबाबाय आरो आं बिसोरखौ 12:30आवनो हगारदों ओमफ्राय माखासे खिनि थानायखौ आं हाबाय बे बुथुवाखौ खाग्रोनो थिनबाय आङो आरो नेबावनांगोन ना बेखौ एसे थानायखौ आं हाबाय ओमफ्राय बुथुवा खानो होननाया खाहैग्रोदो होननानै खानो होबाय आं ओमफ्राय बिदिब्ला जामायजो बियाइमोन आङो माबायावसो मा होनोमोनलाय न'आव लोगो हमहैफिनसै नोंथांमोनखौ मा ओंख्रिनि लोगो हमो मिन्थिला आरो मा ओंख्रि संनानैबा दोनदों आइया आं ओंखामखौल' संबोदों ओमफ्राय थालिर भाजा एवनानै जाब्बाय बाथोन देनानै जाबोबाय मालाय बखौ हास्लाबाय थानो हादों खिफि बेन्दों खानांसै जोङो एकदम आं दाख्लैनिफ्रायनो नोजोर होगासिनो खानो होननानै ओमफ्राय खानोनो समानो जायाखै ओमफ्राय खानोसै आरो खिफि बेन्दोंआ नै जि गोरलै जि आराम जाना दं नै एकदमै जि मोजां फानबा बायगोन ना बायासै होबाय नै इसेबां मोनबाय र' न'आव मोनफैनानै गालदाम जिरायबाय आरो दसे जिरायनानै ओंखाम जानोसै मा ओंख्रि नायाखैना आं र' ओंख्रिया मा जानोसै मोखां बुगालायनाय ने खावलाय बुगालायनाय बिदि मेंनानै ओंखाम जाबा रायज्लायनो गोसो जाया रावजोंबो एकदम सोबाय थानो लुबैयो ओंखामखौ गोथाव जादों थारुन माबाया लाव ओंख्रिया लावजों सयाबिन ओमफ्राय लाव बिगुर भाजा लाव बिगुरखौ सोरबा जायो सोरबा जाया भाजाखौ ओमफ्राय जोंहा जायो आरो गोथाव जायो जाजोब्बाय स्लिम स्लाम आया